गिबि गिबियावनो खुलुमबाय लोगोफोर आंनि अनजल बसुमतारी इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजाव नोंथांखौ फिन बरायनाय जाबाय। स' दायो आं मोनसे फेसबुकआव भाइरेल नुगासिनो दं। बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिफोरनि फिल्म बनायग्रा बिथांनि नामानो जाबाय अनिल बसुमतारी। बे अनिल बसुमतारीनि बागै एसे सुंद' खोथा बुंनो सानदों आरोना लोगोफोर आङो। थ' लोगोफोर बिथाङा इसां मोजां भिडिअ बनाय एफा मोजां रायजोफोरनि अनसायनाय मोन्दों, जोंनिफ्रायबो अनसायनाय मोन्दों आरो गुबुन हारिफोरनिफ्रायबो अनसायनाय मोन्दोंमोन। नाथाय बे दिनैयो बिराद गाज्रि मोनसे गावनि रावाव गावनो जाना लाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर बेबायदि मानसि सानाखैमोन आं बे अनिल बसुमतारीखौ बेबायदि सानाखैमोन आरोना लोगोफोर। थ' भिडिअआ जोबोद गाज्रि, थेवब्लाबो आं भइसखौ होना होनसै नोंथांमोननो स्क्रिनाव, नोंथांमोना खोनासंबानो जाबाय बयबो माबायदि। आं जाहाथे डाइरेक्ट होगोन, आं ब्लार स्टार बेलेगनि बुस्थु जेबो सोसना, डाइरेक्ट खोनासंबानो जाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना माबायदि भिडिअ बियो आं स्क्रिनाव होना होनसै, दायो नोंथांमोना नायबानो जाबाय, खोनासंबानो जाबाय आरोना लोगोफोर। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालाम, लाइक खालामना हो, आरो मोजां मोनाबालाय नाङा, आंना बेनो आरोना। आं बेबायदि सानाखैमोन बिथांखौ, बेबायदि लेथ्रा गोसो सानाखैमोन आरोना लोगोफोर। नाथाय बिनि गोसोआ जोबोद लेथ्रा, नायनायावल'सो मोजां एक्टिं खालामो। थ' बिनि गोसोआ जोबोद गाज्रि आरोना लोगोफोर। बेखौनो दा गावनि मान सन्मान जाना लादों, बेनोसै। बिथांमोना नैबे स्क्रिनाव होनायखौ खोनासंबानो जाबाय भिडिअखौ। फैदों नोङो ओमफ्राय मिनुगुरियाव औ दसे थांदों। सोरनाव फैया? बाजिमोननाव। माजों फैया? दादाजों थांदों। हा? दादाजों थांदोंलै बाइकजोंहाय। फंबा न'आवथाय? नङा जाबाय। माबासो जालायहैदोंमोन नामा? ए हो? नङालाय, गोदाव सोरावनो। हा? गोदाव सोरावनो खायो, नङा। हिनजावफोरखौ फोथायजाथारा। ए दा गिलायलाङो आं। ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा? आंलाय मा मिथिगौ। आंलाय मा मिथिगौ। मिथिगौ नामा? हाब दिनैसो आंजों फन रायलायबायलै नोङो, नङाबा SMS ल' गेलेलाबायो। गावनो हरा, गावनो हमा। आं एखमबा बेस्थ' थायोना, ओंखायनो। जोब्बाय। ओरै माबाबा ओरै गाज्रि मोनोना मानसिफ्रा, फन रायलायबाय थाबा, ओंखायनो। जोबथ'वाखैलै। दा थिगैनो दंखायोना?